Hello guys, आं दा साउथ इन्डिया कयामुटुर उख्रामाव दंफैयो। आं दा ओरै दावखोलांगासिनो दङ जाहैबाय। नै नायलांबाय थादो बे बास स्टेन्डनि ओरै गाहायाव नायलांबाय था, आं थांगासिनो दं आरोना। मोजां मोजां सिनारि दङ दा, माने क्लियार जाजोबाखै बेयावबो। ओमफ्राय नैबे ओरैहाय फालाघाट थांनाय लामा, नैबे आगोलनि अट' खारबोदोंना बेजों ओरै फालाघाट थाङो, ओमफ्राय हरैजाय केरेला थाङो आरोना। दा आं साइडजों थांगासिनो दङ, माने एकदम लासै थाबायलांदोंथ', बिराद गोबाव जानो हागौ आरो। नायलांबाय था, नायनानै मोजां नाङो, गोसोफोरखौ गोजोन मोनो आरो। नै दा आं लामा बारस'फैबाय, ओरैहाय दै दङ, दैखौ नाहरदो, बिलो बियो कयामुटुर एरियानि। बे कयामुटुर माबा एरिया, बे माबा गोलैयो उख्राम होननाय जायगा बियो। बेयाव ना दखान बिराद गिदिर दङ, ना दखान बायदिसिना खुसिया मागुर अनेक खम माबायाव मोनो आरो, मार्केट होनना बुङो आरो बेखौ। दा ओरै थांगासिनो दङ, नै साहा दावखोलांगासिनो दं। दा मानसि गैया, एकदम फ्रि। दा 12टा 1टासोनिफ्राय जालांबाय थागोन आरोखि। नायलांबाय था लोगोफोर, बे सिनारि गोजा जाहैबाय, थान्दा बार, गोजोन गोजोन, बिराद जिरायनो मोजां आरो बेयाव। सेंग्रा सिख्ला बोराय बुरै इन्जय खालायफैयो, बेयाव बेरायफैयो। आं मेन टाउनथिं लायाखै दै लोगोफोर, माने आं ओरै दै सेर सेरल' लागासिनो दं आरोखि। नायलांबाय था, बिथिं साहा जायो माने। बे दंफां बागानखौ बारबाथाय ओरैहाय माबा मोनसिगोन, जग्रबसे, माने बेयाव दाउ बायदिसिना हादिदग्ला, गोदोनि हादिदग्ला साजायनानै दोननाय दं, बेखौ नुनो हागोन। नै आं दा ओरै फारसेजों बारबोलायबाय, दा बेखिनियाव दैखौ क्लियार नुलायबाय आरो। बैयो माने ट्रेक्टर आरो बेयो, आथिंजों सालायनो हायो, साखायाबो मा सिस्टेमनि। नायलांबाय था, बे एकदम गोजानसिम बोहरदों। दैया ओरैनो नायनानै फुख्रि बायदि नुयो, मैदेर थोरोबलायनाय दङ बेयाव। नाया माबा 20 केजि 15 केजि ओरै बोखाङो, बांद्राय गिदिरा जेयाबो गावगुलाङो आरो, जेसे गावलांजोबो माने। ओरैनो मबाइलावसो गोजान माबा खाथि नुदों, बिराद गोजान आरो, एकदम नायबाबो नायस'नो हायो। गोदो माने बिसिनि दै सारा बुसावना गालांनायनो बे। नै आं दा बेयाव फैलायबाय, दा ओरै फैनानै ओरैहाय बिथिं बै बे ना दखान बियो, आं दहाय बुंदोंमोन ना, ना बाजार मार्केटआ बेनो। 50 टाका केजि, ओमफ्राय रौ गिदिर गिदिरफ्रा 100 टाका केजि, जापान खावैफ्रा 50 टाका, ओमफ्राय बे ना फिथिख्रि मोजां मोजांफ्रा 40 टाका 35 टाका केजि। नै आं दा ओरै दावखोलांलायबाय आरोना, दै सेरजों थांलायबाय आरो आं। नायलांबाय था, बे बिराद मोजां सिनारि आरो, एकदम माने जिरायबाय थाथावगौ आरो।
गोजोन मोनलायलायो। दंफां लाइफांफ्रा दासो माने देरफुहांदों आरो बारा गिदिर गिदिर जायाखै। ओरैनो सेंग्रा सिख्लाफ्रा जाहांबायानो। बांसिन बेयाव तामिल मानसि गैया, माने हिन्दी मानसिफ्रा बांसिन। उरिष्या, बेंगलि, नेपालि, ओमफ्राय जोंनि बर'फ्रा एसे खम। ओमफ्राय ओरैहाय नगाव साइडनि असमियाफोर द्लाम फैयो। दा ओरैहाय नै दैजों थांगासिनो दं आरो आं। ओमफ्राय नैबेयाव बट दोननाय जायगा मोनफैबाय। माबा बे नाम्बारा जाबाय खबाइ। बे नाम्बारा जाबाय आइ लाभ खबाइ। बेखौ आं मोजां मोनस्लाबासै। उननि खेबसेयाव सेस्था खालायगोन देखायनो। दा आं थांगासिनो दङ, नायलांबाय था। नायोबा मोजां फुरा नायजोबबासो गोसोफोरखौ मोजां मोनगोन आरोना। दा आं थांगासिनो दं आरो। नैबे आइ लाभ खबाइ, बै नाम्बार गिदिर गिदिरा। बेयाव मोनसे सिनारि बायदि दङ, बेयाव जिरायो। माने बेयाव खबाइ मिनिंआ एसे गिदिरथार दङ आरो। मेडिकेल होननाय बिनि माबाखौनो बेयाव आइ लाभ खबाइ होननानै लिरनाय जादों आरो। नै नायना ला, नाम्बारा बेनो आरो। नायलांबाय थादो। दाथ' भिडिअ'आव बारा मोजांबो नुवाखै जानो हागौ। ओरैनोथ' मोगथाङाव जों बिराद मोजां नुयो आरो। गेलेलायनाय बादायलायनाय, बाइकआनो गंथाम गंब्रै सालायखावगोन। आरो मारुति भेन दै सायाव सालायग्रा दं, जाहाज दं, फेमिलि जाहाज। ओमफ्राय ओरैहाय ट्रेक्टर दं, हिनजावफ्राबो सालायो, सानै सानैल' गाखोजायो ट्रेक्टराव। हेन्देलाव हमबाय, सानैबो ओरै फारसे गाबाय, ओरै साइकेल गानाय बायदि गालांबाय आरो। ओइला हनै गाखोगासिनो दङ, सालायगासिनो दं आरो माने बिसोरो। बे सालायलांगासिनो। टिकेट लायो, टिकेटनि बेसेना 25 थाखा 50 थाखा। ओमफ्राय बाइकनिया 100 थाखा। ओमफ्राय मारुति कारनिया 150 थाखा। नै आं दा ओरैहाय गिदिंलायबाय। बेयाव जिरायग्रा बायदि जायगा दं, बेयाव जिरायनानै बयबो नायो। दा आं ओरै थांगोन, एकदम साहा जिं जिं थांबाय थागोन। बे बस्ता सोंनाया हादिदग्लामोन। गोदोनो माबा बानायना दोननाय हादिदग्ला। बे हादिदग्लामोन आरोना, बस्ता खोबना दोननाय माथाममोन। दा बेखौ कालार होनाय जायाखै। दा आं गेजेर मोनफैबाय, नायलांबाय था। नै ओरैहाय। दा होमबा थांबाय थादो, ओरै नायलांबाय था।
नाहरो नै बाइक फाग्ला सालायनायफ्रा दैयाव जा फाग्ला सिबखावखायो नै डेन्जारसो नुदों ओइ दाब्रायलांलायबाय हनै थाबायबाय थायो नै गाखोग्रा गोजा बियो ट्रेक्टर सानैल' गाखोजायो ना दं बट दं इनि बेलाय बट बेयो ओरैहाय टिकेट लायोलै गारि सालायग्रा गासिबो बेयावनो बाइक दं ट्रेक्टर दं कार दं बेजों हाबलाङो बेयाव टिकेट लायो ओइ ट्रेक्टर सालायग्राफ्रा ट्रेक्टर सालायदों दा मोना बिराद बांसिन जागोन आरोना दाथ' मानसि गैया मोना बांसिन जायो देवबाराव दा बासखौनो जायगा मोनलायनाय नङा आरो ओरैबायदि जागोन आरो दा आं थांसैलाय अट' गाखोलायबाय आं दा मेन टाउनाव थांसै आरोना मेन टाउनाव दा गय लाना थांसै आं जाग्रा लोंग्रा बेयावनो आनारस थाइनै लाखाबाय नारें खमला 1.5 केजि लाबाय नै दा आं थांगासिनो दं आरो टाउनाव एसे आथिंजों थाबायबा एसे उसुबिदा जायो बेनिखायनो आं अट'जों थांसै आरो दा अट'जों थांगासिनो बा नायलांबाय था टाउना माबायदि मेन उफ्रामनिफ्राय थांगासिनो दं आरो आं Thank you.